हास्ति गनांगिनो तिनि हाय सालो एडिसि मानमासाल एबा तिफ्रासारनो मोथांगै नारांना बागै राक्सा कबस्रिमानि 1984 बिसि 23 आगस्ट सालमारिओ हाकतनि कांग्रेस हापां तिरिबाय फिल बिसि ब्रुचि काखा एडिसि मानानि बागै गोबांमा बरकनो लांमा रिखा थै रिखा चबा ख्लायका आबनि बोथायनो तिनि जत तिफ्रासारबो मानखा तंथक एडिसि मानमासाल एबा 6 शिड्यूल मानमासालाव हा बोबाग्राबो जत हास्तिनि लुकरमनो खा गाहाम याफारका फियाबा खा गाहाम याफारफानो तिफ्रासारक मानथाय सकतायबाय हाकसाल दिवै तनि जागमनति खो खेंका बोबाग्रा बिनि साकबायथनि ससियेल मीडियाव पोस्ट ख्लायका टीटी एएडीसी हापांगो मुंसा गरै रांनि बियाल फाननि बियाल काउन्सिलो केरंरक पास ख्लाय रहरफानो बिललक पास ख्लाय रहरफानो कसावै तनि जागो विलेज कमिटिनि चंमारी रकबो ख्लायरियावै मोथागरिवै तनिबो बोबाग्रा तेबो कक साका मयतो ख्लायरिनो नांगौ जों एडिसनो फान्डा गिना हिनके पलिटिक्सनो तरजा ग्यावै लोकुनि बागैसि वानसुंना नांनाय सिगांनो नांनाय